Good morning everyone. Boy खबर हरनाय जाबाय हा गोसो गोरबोनिफ्राय आरोना बोरमा फायखारि ओंखारबायलै आं नोंसो मिथिया आंखौ टट'जोंसो बोरमा फानो जों दा बोरमा फानहैनो नागिरदों दतमायाव दाथ' र' आं बोरमा फानहैगोन नोंथांमोना नायलांगौ आरोना नोंथांमोनाथ' मिथिया बे आंनि साइड बिजनेस आरोना रायजोफोर माने आं बोरमाबो फानो आरोना बे आंनि साइड बिजनेस आंबो नुफेराखै रावबो माने दस्रा फायखारिसो हमो नालाय ओंखायनो आंखौ मिथिया आरोना जोङो लकेसनाव सफैबाय आरोना नैबे आयंनि बोरमाखौनो माने आं बायगोन आरो माने बेसेबां फाननायदों दामखौ बेसेबां होनदों जोंथ' गोदनायाव सेरबानो मिथियो दामफोरखौ बबे बोरमाया मेजेम दं बबे बोरमा मेजेम गैया नैबेनो आरोना रायजोफोर सागला बेखौ लाबाय आङो आरो मासे दंबावोसो देरसिनबाव ओमफ्रायहाय बेखौ लाबाय माबानि 4500नि माखौ लाबाय आरोना आङो नै बोगासिनो आं बेलाय बरिया मेजेमखा एकदमबारे पारफेक्टखा आरोना फानहैनोसै डाइरेक्टनो 10,000 ज्राव होना फैनो आं लाबाय बिलाय नै बोरमाया गाखोबाय आरोना रायजोफोरा आंजों साफासो लंपेन्टआ खोमोन नांजोबलायबाय बबेनायनो 10,000 ज्राव होबाय डाइरेक्ट फ्रद बारा थाजाया फाननानैल'सो फैनांगौ नालाय आरो जासिबाय लांबालाय आङो था साला दतमा बाजार सफैबाय आंनि बोरमाखौ फाननो नैबेनो फायखारिया जोंना फायखारिया माने बेनो फानस'गोन आरो आं रायजोफोर नै 10,000 थाइसेबो खमायनाय गैया मिथिबाय डेट मिन्सलि नामानो डेट मिन्सलि आरोना रायजोफोर बेना माने डेट्स मिन बानलु 10,000 थाइसेबो खमायनाय गैया मबाइलावसो फिसा नुयो ओंखायनो बर'फोरनो फानजायालै बिदि अननानै होफैलायबाय आं गाव नांगौ होननायखाय बेफोरनि फापफ्रा नङा देनां फिसाफोरनो थाबिसफ्रा होबाबो होख'नो हाला नोंसोर नङा बे बोरमानि फावा ब्रह्मपुत्र हेलिकप्टारजों फैसा खुस्रा सारबाबो आग्रोमनाय नङा नों बेथा बे गोदानानै फाननाया गाज्रि जायो आंना गथा गथा फाननायसो मिथिबाय आयौ गुलिखौसो गानो माथो नोङो माखौ गानो होनदोंमोनलाय नों एके 47निखौसो गानो नों नङा आयौ नै देन्जारसो एके अरिजिनेलखौनो गानो आरोना रायजोफोर बोरमानि दामाथ' जाबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय दा मानसिया फायखारिया बर'जों बर' नालाय आंबो बर' बेबो बर' नालाय आं 10 बिनायाव माने 5ल' हरगोन जागासिनो दं आरोना मानसिया बिराद फालाखा लाब जाग्रा नुखायो नालाय मानसिखौ आं 7 होनबावबायसो 3,000 खमायबावबाय आङो थेवबो हरा आरोना सालु फायखारिलै बे मानसि सयथि आं बोरमाखौ बेनो होबाय आरोना ओमफ्राय आं नैबे फैसा गथाखौ लाबाय आरोना रायजोफोर माने बेनो आरोना माने आं खमावनो हगारबाय बेनो फाग्लानो एकदम बिराद खमायखाथ्रा माने आं 10 फैदोंमोन ओमफ्राय आंनो माने 7ल' हरबाय आरोना बे फाग्लालै बे फायखारिया माइबो थोलायबाय आरोना रायजोफ्रा खानानै माने फैसाखौ डाइरेक्ट सिख'आबा जाया आरोना ओंखायनो डाइरेक्ट लानानै फैसाखौ डाइरेक्ट लाखाबाय आरोना बिदि फायखारिया दाम होलाबाय फाग्लासो दा सैथान जायो आरोना फैया थांसै माने आं दा बोरमा फाननानै फैखांबाय आरोना रायजोफोर ओमफ्राय दा बिमाया आंखौ लांफैनो आरोना फाग्ला बुगालाला दा सालायदो हिनजावफोर सालायनायाव माबा गाखोबा सिनस्रि सागायोनो आंना सिनस्रि सागा दं आरोना बोरमा फाननानै फैबाय आं ओमफ्राय फैसाखौ थ्रोब सोलायबाय फाग्लिया नोंसो लानानै फैदो नोंखौलाय सोर लानानै फैया माने आंखौ लांफैदों आरोना मानसियाहाय दा आं लानोसै बेखौ माहा बोरमा फाननानै दासो फैदों दों फैनानै लांफैथारबाय आरो आंखौ सालायनानै लिंहरगासिनो दं खामानि मावनो हिनजावफोर सालायनायाव माने गाखोबा सिनस्रि सागायो जाहैदों रायजोफोर खानाया जुदि बोरैबा आंनि मेगनाव फैयामोन थख्लाय जाबायनो आंजों मिथिबाय 7,000नि बोरमा फानना फैबाय आङो दा फैसाखौ बाहायलाजोबगोनलै साननानै मानसिया डाइरेक्ट सिख'बाय जाबाय आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव मारैथें गोबोरखि मोखां लोगोफोर मोनदों आरोना गामियावहाय बिखानि आयनायाव गाबोन दिनै मानसिखौ माने बेरेफुंजानि सिखारनानै फैगोन नालाय ब्लक बुथारदों आरोना रायजोफोर एकदमबारे नायजाखा जानानै बुलाजोब्बाय मानसियानो बेदर नानै ना
नाखौबो दाना बयल खालामनानै जाग्रा सेवबायलै दुगायानो मिथिया थावनि जाबावला ओरैबायदि आरो ना दा फांकासखौ माने आंना हिन्जावाहाय ग्रेभि बानायबाय आरोना रायजोफोर फांकासजों लागावसैलाय फांकास जाया जा गोबाव जाबायमोनलाय आंथ' बिदि नाफोरखौ सङा आंना माने बेदर खानाय सिनजालायबावबायसो आङो सिम्पोलनो दादा लाथा नुस्लायबावदोंसो गोदान लाथा 2024 नि दा ओमफ्रायहाय ओंख्रियाथ' बारा गैया फांकास थाबाय ओमफ्राय मा दंबावोथाय नैबे मा बुस्थु औ नैबे आइनि आरो ना आइयाथ' फांकास जाया ना बाथा जायो ओमफ्राय ओरै दालि थागोन लाफा एवनाय बाद बाखिथ' गैला आरोना रायजोफोर बेनोसै